Good morning everyone. लोगोफोर नै दैबाना लोमदों. गैला जोंनि न'आ लोमजोब्बाय सेस दोबैथाबसै एसेयावनो. माबायदि लोमदों. गैला जि मा जाबावगोनथाय. ओमफ्राय थाबावनांगौ सिन्थासो जाबाय. दा नै गैला सेस लोमजोब्बाय जोंना. नै माबायदि लोमजोबदों. गामिया सेस गामिया लोमजोब्बाय. मा जाबावगोनथाय. सेस लेथ्रा जाजोब्बाय. नायलाय न'आनो लोमजोब्बाय जोंना गासिबो नै. लोमजोब्बाय नायलाय माबायदि गामिया माबायदि लोमनानै दं. दोबैहां दोबैथारसै नै.